आं फानग्राबो नङा आरो फाननोबो साना आरो जायजों आंखौ बेफोरबायदि सोमोन्दो जाबाय जादों बेफोरबायदि होननानै भाइरेल जाबाय दंना बै मानसिजों आं मोजां मोनलायखायोसो। मानसियाबो जोंबो बोरायलायलांबाय नालाय आदैमोन खोमायाबो मोजां खोनालायलाङा। ओइ सलायबाय खनसे होफिनलाय। आं फानग्राबो नङा आरो फाननोबो साना आरो जायजों आंखौ बेफोरबायदि सोमोन्दो जाबाय जादों बेफोरबायदि होननानै भाइरेल जाबाय दंना बै मानसिजों आं मोजां मोनलायखायोसो। वाह दीदी नोंथांमोना मिथिगौ बे मोनसे सासे सेलिब्रिटिनिफ्राय एबा जोंनि बर'नि सासे सेलिब्रिटिनिफ्राय बिथाङा कपि खालामदोंमोन मिथिगौ। गोदो जानानै थांखांनाय जाथाय आं रायखांनाय बायदि जाबाय जे सासे मानसिया बुंदोंमोन बेफोरबायदि जाखांनायनि उनाव आङो मोजां मोनलायनायजोंसो जादों आं गुबुनजों जायाखै होननानै। ओमफ्राय दानिया बिथाङाबो बुंनो सानदों बेखौनो कपि खालामनानै आं मोजां मोननायजोंसो जादों गुबुनजों जायाखै। नाथाय दिपालिना जे हाबा जाखानायसो गथ' सासे दंखायोमोन गथ' सासे थाखालायनानै आरो हौवा थाखालायनानै सोरबा गोसथोलायनायजों जाजायो बिदि फाग्ला मा होनगोन बिदिखौलाय बिदिखौ नों फास होननायखौनो होनगोन दा। नायलायदो लोगोफोरा दिनै दिपालिनि बिरि सोबनायखौ माबायदि सोबो माबायदि मायो नोंथांमोनाबो आइजोफोरा सोलोंनो गोसो दंबा सोलोंनानै लाबानो जाबाय बिनि सोमोन्दै। जोंना आदैयाबो डेन्जारसो सोलोंनोबासो थिनदों आइजोफोरखौ खिन्थु सोरजोंबा बारनानैबो जो जानो हागौ। खिन्थु आं बुजिनो मोनासै आदैया इउटुब चेनेलाव मा खालामनो सानमारखो बेफोरबायदि थाम्बनेल होलायलायनानै नुनो मोनबायमोन ससियेल मिडियायाव जोङो फाथैलाय बिसिनाय। नाथाय आदैया मा बेखौनो लायफिननो गोसोबाव ना मा खालामनो गोसो जाखो आं बुजिनो मोनासै। आदैया ओरैबायदि दिन्थिनानै गालांनो नागिरबाय ससियेल मिडियायाव नै गोदोनो माने आखला नै बेबायदिमोन होननानै। तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय। तो गिबियावनो नोंथांमोननो फोरमायनाय जायो जे जोंहा 50K सिम थांनांगौलै आदैमोन जल्दि साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामना गालांलाय माथो जानो साबस्क्राइब खालामनायावलाय फैसाबो थाङा माबो थाङानो। तो नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो। तो बे दावाया माला जोबगोनसो सानबाय आंबो रायजोफोर माबा दिनै नायो माबा गोदान जेबो लजिकबो गैया फेकबो गैया बाथ्रा बुंफैबाय थायो। लाजिनाय दंमारोना गैमारा नोंसोर सानैयाथ' थारैनो नोंथांमोनानो डिक्लेयार खालामना होबाय नोंथांमोननि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना जे फाथैलाय बिसिबाय ओमफ्राय बिनि उनाव जे मा दिन्थिफैबाय थाखो नोंसोरलाय माबा इउटुब चेनेलखौ एबा ससियेल मिडियाखौ माबा नोंथांमोननि पार्सनेलिजम गेलेलायनायनि दिन ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनखो ना माखो सानैबो लाजि मोनाथारा नोंसोरो ने थारैनो। नायलाय नोंथांमोना नै हौवायाबो बेफोरबायदि होबाय हिनजावाबो आरो बेबायदि रिप्लाय होयो नोंथांमोना नायनानै ला। नायलायदो लोगोफोरा दिनै दिपालिनि बिरि सोबनायखौ माबायदि सोबो नै थाम्बनेलखौ नायदो बा क्या बात है माने रामायण महाभारतखौनो देखायहांबायानो माथो नोंलाय। माने आदैयाबो माने मा जादनि आं बुजिनो हाला मालाबा मालायनि चेनेलाव थाङो ओरैबायदि गोसोखांदों होननानै बुङो मालाबा दिपालिखौ एक्सपज खालामो। आरो लोगोसेयैनो नोंथाङाथ' बोरायले जोंनिफ्राय देरसिन नङा होमबा बुजिसिननाय जागोन नङा होमबा जोंखौ फोरोंनांगौ माबा मोजांखौसो फोरोंदों नै हिनजावनिया बिदि दिन्थिनांगौ होननानैसो देखायनाय जायाखै होमबा। आइजोफोरा सोलोंनो गोसो दंबा सोलोंनानै लाबानो जाबाय बिनि सोमोन्दैखौ नायनानै। खोब मोजां बाथ्राखाय बेखौ सोलोंना लानो जोङो होजागोन नोङो। दाना आइजोफ्राबो हिनजावफ्राबो रागा जोंबाथाय गामसा गाननानै होसोयो बेखौ गोसोआव लाखिखा। दिपालिनि गोदान बिरि सोबनायखौ नायदो माबायदि सोबो माबायदि गन्थंजों थुङा दरन जोबलायलायो। आं बुजिनो मोनला रायजोबो दानि जुगाव मा जालांमारखो आजिखालि माने कन्टेन्टनि नामाव गासिबो फैयो नामाब्रा आं बुजिया बिदि कन्टेन्टखौ मा कन्टेन्ट होनगोनलै रायजोफोर देलाय नोंथांमोनानो खोन्थालाय मा कन्टेन्ट होनगोन दे। बिराद मोजां जेनेबा निउस आपडेट बायदि होफैदों नै नायदो दिपालिनि बिरि सोबनाय मानाय बिदि होननानै ओमफ्राय मायाबा जे नुजालांनो नागिरदों बेखौबो फाता गैया नामा नोंलाय फाग्ला। आंथ' रन्जनखौ लाला रन्जनाबो आंखौ लाखाला दा बिसोर सानैजोंथ' आं बुजिनो मोनलालै रायजोफोर फाथैलायानो बिसिखाबाय सोरजों थाङो सोरजों थाङा बेयालाय मानो टेनसन लानो दंबावो दे जेनेबा ना जमबायसो थाफिनबाय नोंलाय बेखौनो मोनफिनगोन आंहा बेखौनो लायफिनथारनांगौ होननानै। आं थारैनो बुजिनो मोना आं सानदोंमोन जोंनिया वर्ल्डआ डेभेलप जाबाय जोंनि बुहुमा डेभेलप जाबाय मोजां बुस्थु नुगोन डेभेलपनिफ्राय डेभेलप गारिफ्रा अख्रांजों बिरलाबायनाय ओंखारगोन नाथाय बेफोरखौ ओंखारगोन होननानै आं एक्सपेक्टेसन लाथाराखैमोनलै रायजोफोर। अब्लासिम माने बे भिडिअआ थाबाय थागोन बिदिनो
माने आं होबायानो थागोन बुहुद दंबायो अनेक दंबायो दा नंमारगौलै रायजोफोर आं बुजिमोरबाय नोंथांमोना बुजिगोना बुजियाखै मिथिया बे सैमानि लान्जायखौ ओरै मालाबाबो सिदा खालामनो हाखाया नोंथांमोना बे खेंख्रा नालाय खेंख्रायानो थागोन जेब्लाबो नायदो नोंसोरो आदादो बाजैदो माबोरै फाफ्लि हमलायलायनानै दं आदाजो बाजैजो बिखायाव हमलायलायनानै माबोरै मोनदो नोंसोर आं बुजिनो मोनलालै आदै नों मालाबा बुङो दिपालिखौ गोसोखांदों मोनबा लाफिनगोन बायदि बाथ्रा बुङो मालाबा एक्सप'ज खालामो मालाबा ओरैबायदि देखायना होयो रामलीलाफोरखौनो आरो लोगोसेनो आं मा बुंबावनो दे रायजोफोर नोंथांमोना मा बुजिखो आं बेखौनो बुजिबाय बे बिथांनि गोसोआबो एसे उल्थां फाल्थां जागासिनो खोमा फैदों माने साव होलायलायनाय बाथ्रा आरोना अ आच्छा बिथांखौ साव होनामोन दा आं नुखा खोनाखा माने बिथांखौ बोर हरनांगौमोन बोर सारसे हरलाय रायजोफोर साबासो हौवा मोनबावथों होननानै बोर सारसे हरना गथ' सासे थाखालायनायखौ गारना थांनायखौ नुखौ माबा साव होआ बोर होनांगौ नामा आं फानग्राबो नङा आरो फाननोबो साना आरो फाननानैबो जानांगौबो होननानै आं साना आरोना रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना जायजों आंखौ बेफोरबायदि सोमोन्दो जाबाय जादों बेफोरबायदि होननानै भाइरेल जाबाय दंना बै मानसिजों आं मोजां मोनलायखायोसो आच्छा बिथाङा ओरै बुस्थुखौ फोरमायनो नागिरदों रायजोफोर ओरै फोरोंनो नागिरदों आरोना मानसिफोरनो माने मानसिफोरा रोङा नालाय बिथाङाल' गोरोंसिन नालाय बिथाङा फोरोंनो नागिरदों आरोना माने हाबा जाखानायब्लाबो ना गोसो जायोब्ला सोरजोंबा थां सोरनोबा हो सोरजोंबा थाहै नामा बेखौनो फोरोंनो नागिरबाय नामा दिपालि मेडाम बेफोरबायदि फानाखै आं बेनिफ्राय फैसा लानानै देहाखौ फानाखै आरोना आच्छा फैसा लाबाल' माने माबा जायो आरोना गाज्रि जायो फैसा लायालासिनो जायोब्ला माने जेबो दाय गैया बेनि थाखाय बिसार गैया ने बेनि अनगा बोरसो हो आरो दे आं बोर होबायलै 10 जनसो मोनबावथों जेखियानो जाया मानो जों गोबां बिबांनि दिनै दिपालि आरो हौवानि बेलायाव गोबां जाथाय नुगासिनो आरोना गोबां गोदान बाथ्रा बबेनिफ्राय ओंखारबोयो बबेयाव फेक गैया लजिक गैया ओरैबायदि बाथ्रा लाबोगासिनो माने लासिं सिं आरोना जेनेबा माने लाइक देट नै बेफोराव नाय बेफोर थामनेलफ्राव जोंनि माने बेयाव दख'नाफोर गाननाय दङ आरो बेनो दख'ना होननानै बुंब्लाथ' जोंनि बर' हारिखौ रिप्रेजेन्ट खालामो अब्लालाय माथो बेखौलाय होलायलायनांगौ लासिं सिंलाय मा बर' हारिया बे बर' आइजोफ्रा बिदि होनानै देखायनो नागिरखो नामाखो आरो लोगोसेनो दिपालियाबो मा जाथारै फेक होलाबाय थाखो माने लजिक गैयि बाथ्राफोरखौ मानो बाथ्रा फैबाय थाखो देलाय नोंसोरो लासिं सिंनो माबा ओंखाम ओंख्रि गेलेनायनि दावहा बायदिसो मोनलायलांबाय नामा नोंसोरलाय दासो सेंग्रा गोरलै बायदि मोनदों नोंसोरा आरे नाय आंनि बुंनांगौ मथेया बेनो जे नाया जे बिथांमोना अलरेडि फाटिलाय बिसिखाबाय नङा होमबालाय ससियेल मिडियाआवलाय माथो नांलायबाय थाखो लाजिनाय गैया नोंसोरा हाबाब उन्दैखौ बुजायनांगौ उन्दै गथ'फोरखौ बुजायनानै दिन्थिनांगौमोन नाथाय माबा हनै माबा फाग्ला फाग्लिफोर बायदि सामफ्रामबो बोरलायलायनाय बायदि माबा बे होलाय माबा फाथैलाय बिसिखांनायनि उनाव नोंथांमोना रिस्टेयानो गैला नङा होमबा नोंथांमोना जेबो बुंलायलायनांगौआनो गैया नङा होमबा ओमफ्राय बिनि उनावलाय मा ओरै दावहा बिलाय मा जाथारै फाथारै दावहा बिलाय दावहायाबो मोजां नामा माबा मोनसे सोलोंना लानाय बाथ्राबा बेलेग खोथामोन अलरेडि नोंथांमोनखौ समाजानो बोखावनानै होखाबाय जे मानसिनि थाखाय समाजानो देरसिन होननानै मिथिखायो नोंथांमोना मानसिखौ समाजानो बेंना लाखियो आरो बेनिख्रुइबो मानसिफोरनि थाखाय मोनसे समाजानो देरसिनखा अबा समाजानो नोंथांमोनखौ जुदा खालामनानै होखाबाय आरो माथो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि बेयावलाय जाथारै फाथारै आरो नैबे जाय बिथाङानो बांसिन होबाय थानाय नुदों हौवाया थ' एक्स'आ ना मा होनगोन आं नामखौ मोजां मिथिया आं नायनो मेनसन खालामाखैबो थ' आं बेखौ बुंनो नागिरदों जे नोंथाङाबो बेखौ स्टप खालामदो जाहाथे नोंहा नोंनि फिउचार लाइफखौ नोंथाङाबो सानदो ब्राया नङा होमबा फिउचार लाइफआव नों मा जाहैनो हागोन बेखौ सानदो जे नोङो गोदान लानाय ना मालाय बेयाव गोदान लाहैयो ना मायो नोंबो बेखौ बाद होदो जाहाथे बिनि खोथाखौनो साननांला नङा होमबा नोंहाबो गोदान थांखि लादो आं नायनो बाथारबाय बेनिखायनो आं बारे दिनै लास्ट बे भिडिअखौ होनाय जाबाय जाहाथे आं सानो बेफोरनिफ्रायनो नोंथांमोननि भिडिअ रायलायनाय स्टप जायो नोंथांमोना ओंखाम ओंख्रि गेलेनाय नंलाथ' गथ' गोरलै नंला नोंथांमोना जोंखौबो उन्दैखौ फोरोंनांगौसो जे ओरैबायदि जानांगौ बाबु ओरैबायदि जानांगौ नानि होननानै नोंथांमोना फोरोंनांगौ नाथाय नोंथांमोना बे समावबो बोराय बुरि जानानैबो लाजियालासिनो माबा थेख्ला उन्दैफोरखौ ससियेल मिडियाआव लाबोनानै नायहोनानै माबा सोरजिनो नागिरदों नोंसोरलाय माबा मोनसे गारनानै थाङोब्ला सोरबा जुदि ब्रेकआप जायोब्ला नै बिदि फट'खौ लानानै दोनखानांगौ बिदि भिडिअ खालामना दोनखानांगौ बिनि उनाव लागाव ससियेल मिडियाआव आपल'ड खालामनांगौ बे कालचारखौ लाबोनो नागिरदों नामा नोंसोरलाय
थ' बासियार आंनि बुंनांगौ एसेखिनिसै थ' नोंथांमोना मा सानो बे जोबनांसिगौ ना जोबनांसिगौ दा नोंथांमोना आरो नायबावनो लुबैयो बेफोरनि खोथा थ' होमबालाय नोंथांमोना चेनेल थाना नायदो स' बासियार दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय